Hi guys, this is mini vlog. Dayo आङो थांनो नागिरदों Aronnai Entertainmentjwng मोनसे fashion show जानो नागिरदों। बियो जाहैबाय कालचार कम्प्लेक्सआव जादोंमोन दाख्लैहायनो सानडेआवहाय। ओमफ्राय दिनैसो आङो ब्लगखौ होनो नागिरदों आरो दायो आङो रेडि जागासिनो आरो लोगोफोर। बेयावनो आंबो दा मेकआप खालामनो थांगासिनो। दायो आङो रेडि खालामजोबना लाबाय आरोना लोगोफोर। आंनि सेना बेनो सिक्रेट हारसिंनि थाखाय मोजां बेनो आंना। गस्लायाबो गोदानखौनो गाननांबाय उफाय गैया दा मानला जोब्बासो मानो होनोबा हास्लाबला माने टाइमानो गैलामोन नालाय। रावनिबो नोजोर नाङिनि मेगनखौ गाननानै लानोसै लोगोफोर। नै जाबाय रेडि। बे आङो मैया माबादोंमोन नालाय नै बेखौहाय सोनानै लाफिनसै। आङो दायो ओंखारबाय लोगोफोर गारि सालायफिनसै उनावहाय लोगो मोनसिगोन दे। माने हास्लाबला टाइमा ओरैबायदि खारलांनांसिगौ। स' लोगोफोर दायो आं थांनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबाय। बै माबायावहाय ना खेरेन्दाय गारिया बैयाव दोनफैबाय हो आं गिनाया जाला ओमफ्राय हेलमेट खावजानो खावबाथाय गैलालै हाबफैबाय। ओमफ्राय जोंना आब' फुजाया दाबो फैयाखै। ओमफ्राय लोगोफोरा आङो दायो कालचार कम्प्लेक्सआव सफैबायमोन आरोना। ओमफ्राय आङो दायो मेकआप खालामगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायदि दावराव आरोना भइस टाइपिं होनांगौ जाबाय। सासे आगैखौ आं मबाइलखौ लाहोदोंमोन आरो ओमफ्राय दावरावआनो मेव मेव माव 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 होनलाजोबो। ओमफ्राय आं सासेनिखौल' भिडिअ खालामनो हाबाय। ओमफ्राय ओरैबायदि बुरजा खालामदोंमोन आं 11 जन ना बेनिबो बारा आरो बयसबो दंमोन ओमफ्राय उन्दैफोरबो दंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो फेशन श'खौ बेयाव होजोबनो हाला मानो होनोबा गोलाव जागोन नालाय। ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलावनो ससे ससेखौ नुखागोन लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय उन्दैफोरल' नङामोन आरो मिसेसफोरबो दंमोन माने हाबा जानायफोरबो दंमोन आरोना लोगोफोर। बिसोरखौबो खालामदोंमोन ओरैबायदि बुरजा खालामदों बुंथ'नो हालिया। मासि मोजां मोजां माबाया जोमैया दानो जेबो जाया। खेबदों आं मेरला खेबदों मेरला खेबदों। आंबो थाङानो बारा जोङो न'आव थांनोसै दाबो जाथ'आनो मेकआप खालामनाया कमप्लिट जाबाय। आं गोसोम जाजोब्बाय नै गारिया जोंना जि मोजां नांखादों आं बे खावजानो गिलायलायबावो दहाय हेलमेटखौहाय थिग जि मोनजादों।